सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सनाथि मायथाइ फालिथाय माने हाबाफारि बेवहाय आङो मैया मोनाबिलिनिफ्रायनो आङो दा मोनाबिलिसिम दङ। आङो गोजोननायजोंनो माने बे हाबाफारियाव आंनि डेलिगेट बेखेवनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनावब्लाबो आङो बिथांमोनजों बे ओनसोलाव गल्डेन जुबिली फालिनायाव एसे बाहागोदार जाफानो होननानै आङो दङ। दा बेखायनो आङो दिनै खुसिजोंनो दिनै सनितपुर जिल्ला एबसुनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि फारसेनिफ्राय आङो मान बावहरदों। लोगोसे जाय बिथांमोना दिनै बे बुहुमाव गैला मुंख्लंफोर बिथांमोननिसिमबो आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो बावहरदों। आरो लोगोसे आथिखालाव जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि अनसायगिरि मददगिरि अल इसार्स बिथांमोननिसिमबो आङो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा सनितपुर जिल्ला एबसुखौ दिनैसिम माने खांबोनायनि थाखाय माने बाबोनायनि थाखाय मदद होबोनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो जायफोर दिनै आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै माने दिनै गोब्राब मोनसे हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय खामानि मावबाय थादों बै बिथांमोन बिबानगिरिफोरनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे जायफोर फरायसाफोरा दिनै गोदानै जाखांबोदों हारिनि थाखाय सिन्था खालामनो ओंखारबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानो थाखाय दिनै ओंखारबोदों बिथांमोनखौबो आङो दिनै बरायदों। आरो साफ्रोमबो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननिसिम बे गल्डेन जुबिलीनिफ्राय आङो नोंथांमोननो साबायखर होदों जे दिनै नोंथांमोना एबसुखौ जेरैबायदि जोथोन लादों। नोंथांमोननि जोथोन लानायजों एबसुनि बैसोआ 55 बोसोर नोंथांमोननि जोथोन लानायजों सनितपुर जिल्ला एबसुआ दिनै गल्डेन जुबिली फालिदों। आरो बे गोलाव जार्नियाव जोङो दिनै हारिनि खोथा सावरायबोदों हारिनि माने जौगानायनि थाखाय हाबा मावबोदों हारिनि मोनथायनि थाखाय खामानि मावबोदों सोमावसारनायनि थाखाय खामानि मावबोदों। बेनि थाखायनो फैबाय थानाय समाव जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दंबावो। बेनि थाखाय जोङो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै जेरावखि थाया मानो बर'फ्रा माने खौसेनो थानानै जोङो माने बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनांगोन। आङो बेखिनि बाथ्राखौनो बुंदों। गल्डेन जुबिलीनि नैबे बुब्लियाव आङो बेखायनो गल्डेन जुबिलीनि जिखिनि गाहाम हामलायनाय आङो गासिबनिसिमबो हरदों। आरो बे फालिथाया दिनै साननैयाव आगान सुरबाय गाबोन अपेन मिटिं दङ दायो डेलिगेट मोनसे सावरायनाय दंबावो। बे गासैबो हाबाफारिया आनान गसाइनि अननायाव आरो रायजो राजानि मददजों गाहामै गाफां जाफुंथों होननानै आङो इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबबाय। गोजोन्थों। सोंथिया जेरैबायदि सोंदों माने मिडिया हाउसआ बेवहाय आङो रोखायै फिननो लुबैदों। नोंगौ बर'फोरनि सोमावसारनायजों मोनथाम एकर्ड जालांबाय। मोनथाम एकर्डनि गेजेराव सनितपुर आरो माने बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै मोनसे माने जे जोंनि मोनसे हालाम बा ओनसोल नैबेखौ जानांगौ होननानै बा बै ओनसोलखौ जानांगौ होननानै जोंनियाव बेबायदि जेबो दाबि गैयामोन। जोंनियाव दाबिया दङमोन जे बुरलुंबुथुर साहानि माने जोंहा आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ आरो बुरलुंबुथुरनि माने खोलाहा थानाय बर' रायजो राजाफोरनो संबिजिरारि मोनथाय राजखान्थियारि मोनथाय बेबायदि नांगौ आरो कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि एसटि नांगौ। दा बे बुब्लियाव जे जोङो सोमावसारनायजों आलादा रायजो बड'लेण्डखौ जोङो दिनैसिमाव जोङो मोननो हायाखै। नाथाय जोंनियाव जारिमिना जोंनो माने गोथाङै जोंनो दिन्थिदों। जों बयबो मिथिगौ जे BSc एकर्ड जालांबाय। मोनथामबो एकर्ड जानायाव मानो माने सनितपुर आरो बिश्वनाथआ दाबो हाबाखै। दा नैबे सोंथिनि फिननाया BSc जेब्ला एकर्ड जादों सनितपुर बिश्वनाथखौ लानानै जेबो रायखांनाय बेवहाय जेबो बेबस्था गैयामोन। नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्राबो सोमावसारदों गोबां मुंख्लं जादों। आरो BTC एकर्ड जालांबाय। BTC एकर्डआवबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै बेवहाय जेबो रायखांनाय गैयामोन। दा बेखायनो बै समाव माने मा थासारियाव BSc एकर्ड जालांदों मा थासारियाव BTC माने एकर्ड जालांदों बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजाङैनो मिथियो जोंबो मिथियो। नाथाय दिनै नैबे ओनसोला बर'नि जारिमिननि मोनसे आंगो। नैबे ओनसोला जोंनि माने मोनसे बड'लेण्ड जानो हाथ'वाब्लाबो बियो मोनसे 6 सिडुलनि सिङाव मोनसे गुवार मोनसे ओनसोल जानो हानाय ओनसोल। दा बेखायनो बिटिआर गोरोबथायाव बेखौ सिमा बारायनायनि गेजेरजों गोहो बारायनायनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथखौ दाजाबनायनि जिखिनि बेबस्था बियो दं आरो बे बेबस्थानि गेजेरजों बिटिआर हालामाव बियो सोसनजागोन। बेनि थाखाय सिगनेटारि आफादफोरा दिनै खामानि मावबाय थादों। आं बेखिनि बाथ्राखौ आङो बुंबाय। गोजोन्थों। दा बेवहाय माने आसुआ माने गावसिनि रावा बेवहाय माने लिरजायियाव माबायदि थासारियाव माबायदि खुद्रिदों बेखौ जोङो सिङाव जोङो हाबनाय जायाखै। जेन' बिथांमोना माने बेबायदि मोनसे माने बेनार बा बेबायदि मोनसे माने गावसिनि मोननांगौखौ मोननांगौनि थाखाय डेम'क्रेटिक वेजों सावरायनायनि गेजेरजों सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों डिपार्टमेन्टनि
माने गेजेरजों माने खालामलायोबा मोजां जायो दा बियो जोंनि थाखाय हेल्दी मोनसे ससाइटिनि थाखाय हेल्दी मोनसे माने थासारिनि थाखाय बियो एसे माने साननो गोनां बाथ्रा दा बेखायनो जोङो लुबैदों जे बेफोरबायदि मोननो गोनांखौ बा जानो गोनांखौ सरकारजों माने सावरायलायनायनि गेजेरजों खालामोबा मोजां जायो मोनसे बैलेन्सनि गेजेरजों बेफोरखौ खालामाबा मोजां जायो होननानै जोङो सानदों आरो बे बेलायाव जोङो सोरनिबा मोननो हायो ना मोननो हाया आं बिनि सायाव आं जेबो बाथ्रा बुंनो लुबैयाखै खालि बेनोबोल' जोंना बिटिआरआव जोंनि बर' रावा सेथि मासि जेब्लायबो माने जायगा मोननांगौ 1 नम्बराव जायगा मोननांगौ बेवहाय संबिजिरा सोरनो मा मोन्थाय होयो मा मोन्थाय होआ बेखौ जों मिथिया दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिबादखौ लोगोआव लानानै खामानि मावबोबाय थादों आरो इयुनावबो मावनांगोन आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर'नि गासैबो थाखोनि सुबुंफोरा मदद खालामनांगोन आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' मावथि हिसाबै आङो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों दिनै गोजाम गोदान गासैबो मावथि बिथांमोनखौ लोगो मोनदों आरो जों हांख्रायदों जाहाथे फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ जौगाखांहोनायाव गासै बिथिङारि जौगाखांहोनायाव जाहाथे खामानि मावलाङो आरो दिनैनि मुगाया मेलेमजों जुजिनायनि मुगा इन्टेलेक्सुवेल दावहायाव देरहानांगौब्ला जोङो जेब्लायबो गोथौ साननाय आरो गोलाव समनि मावथांखि लानानै खामानि मावनांगोन बे बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ दैदेनलांगोन बेखौ आं आसा खालामो दा सिगांनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे जेंनाजों मोगा मोगि जानानै खामानि मावनांगौ जादोंमोन मोजां थासारियाव खामानि मावनायनि खाबुखौ मोनाखैमोन मानो होनोब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय समनिफ्रायनो फारसेथिं सरकारनि हेंथा फारसेथिं पुलिस मिलिटारिनि हेंथा आरो गुबुन फारसेथिं बर'फोरनि गेजेरावनो हाथियार लानानै जुजिग्रा हान्जाफोरनि गेजेराव नारसेबजानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा खामानि मावनांगौ जायोमोन नाथाय बे थासारिया दिनै सोलायबाय दिनै मोनसे गोजोन आरो खौसेथि जों खामानि मावनायनि मोनसे परिबेस फैबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मेलेमारि दावहाजों आरो माहारिबादखौ गोथारै लाखिनानै खामानि मावलांनायनि थाखाय मोनसे गोदान थासारियाव दिनै आगान होबाय बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोना खामानि मावनांगोन आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा ससियेल मिडियानि सांग्रांथि आरो गुबुन फारसेथिं राजखान्थियारि हान्जाफोरनि नारसेबनो नागिरनाय सानदांथि बेफोरखौ चेलेन्जाव लानानै खामानि मावनांगौ जानानै दङ आरो फैबाय थानाय समावबो बेफोर जेंनाफोरखौनो सौसिलांनानै खामानि मावनांगोन बेनि सायाव बर' माहारिया नोजोर होगासिनो दं जे मोनसे बिटिआर सुक्ति जानानै थांबाय जेब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन बे समाव फार्स्ट बिएसिनि सुक्ति जादों बे समाव बुंनाय जादोंमोन सनितपुर बिश्वनाथनि बर'फोरखौ सेकेन्ड थर्डआव साननाय जागोन होननानै बेनि उनाव बिएलटिनि दारै बिटिसिनि सुक्ति जादोंमोन बे समावबो खुद्रिसारनाय जों फोरमायदोंमोन बे समाव बुंदोंमोन थार्ड थट्सआव सनितपुर बिश्वनाथनि बर'फोरनि जेंनाखौ साननाय जागोन होननानै दा आरो बिटिआर एकर्डआ जानानै थांबाय बे समाव बिथांमोना फोर्थ थटनि बाथ्राखौ बुङाखै सिमा बारायनायनि बाथ्राखौ बुंदों बिनिफ्राय बायदि जेंनाफोरखौ डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि सायाव बिथांमोना खोथा होदों एसे सम लानोबो गोनां जानो हागौ बेखौ जों नेबाय थादों आरो जोंहा फोथायनाय दं लिडारशिपनि सायाव खारन सागानगिरिफ्रा बर'नि माहारियारि आफादफोरनिफ्राय फैनाय माहारिबादा बिथांमोननि सानदांथियाव दंखायो बे हिसाबै जों मिजिं लानानै दङ जे बिथांमोननि दैदेननायजोंनो जोंनि जेंनाफ्रा सुस्रांजागोन आरो मोनसे समाव थांखिनाय गासैबो मावफारिफोरखौ मावफुंजोबनो हायाब्लाबो नांगौ रोखोमनिखौ बिथांमोना मावलांनो नाजागोन होननानै जोंहा फोथायनाय दं बिटिआर एकर्डनि आगानसे होननानै बिथांमोना लेन्ड राइट्सखौ होनो हाबाय माखासे ओनसोलाव गासै आबुङै होजोबनो हायाखैबाबो माखासे ओनसोलाव होनो हाबाय नाथाय माने बे लेन्ड राइट्सनि जि टाइटेल सार्टिफिकेट बेखौ राननायानो थोजासे नङा
दा एकर्डआव बुंनाय जादों जे एक्सटेनसन अफ भिलेजेस थामहिनबा गामिफोरखौ सरजाबनाय एबा दाजाबनाय जागोन सिमा बारायनायाव दा गामिया बबे दा बै गामि भिलेज नटिफिकेसना जाग्रोनांगोन दा बे खामानिया दाबो जायाखै फार्स्ट बे मोनसे जोंहा खामानि थाबाय दिनै लेन्ड राइट्सखौ हानि पट्टाखौ माने टाइटेल सार्टिफिकेटखौ राननानै होनो हानाय जाबाय नाथाय भिलेजनि नटिफिकेसना अफिसियेलि जानांगोन गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय भिलेज नटिफिकेसन जानांगोन बिनि उनावसो एक्सटेनसन अफ भिलेजेसा जाथावना दा बे माखासे फर्मेलिटिस थागोन गभर्नमेन्ट साइडनिफ्रायबो आरो बेखौ मावफुंनायाव निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद जोथोनै नाजागोन बे जोंनि फोथायनाय